खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो दसे मोजाङैनो दोंथ'लायो। स' आंना भिडिअआनो जालायबाय न'आवनो मा मा खामानि मावनाय, फुलफोराव दै होनो जालायबाय मोनानि। स' लोगोफोर, नायलांबाय थादोलाय, स्टार्ट खालामनोसै, चलो। बेलासेनि लामा सिबनो जालायबाय, गार्डेन सिबनो जालायबाय। नै फुलाव दै लुनांसिगोन। दिनै बिराद सान्दुं गोसा जादों ना, फुलफोरा थैनो नागिरदो, बिबारफोरा। आं बिबाराव दै लुनोबो बादो दिनै, माने मालिखौ रागा जोंदां। आङो फुङाव लिरखांबाय लामाखौ, ओमफ्राय फैनानै आं लिरखांबाथाय फैनानै एकदम दै लुफैबाय फुलफोराव, ओमफ्राय दैखौ जि खोख्लैजोब्बाय। दिनै खेबथाम लिरनांबाय आरोना आङो, बिनिखायनो रागा जोंदां। ओंखायनो फुलफोरा थैलांजोबथों खोमा सानदों आं, दै लुवा सानदों आरोना। खोनाबा खम रागा जोंगोन बे। रानिया होनदों दै लु थाबनो लामा सिबनानै होनदों। गाहाथ' न' लिरगासिनो आरोना, बेलासेबो लिरनांगोन नालाय। दिनै बिराद रेस्टखौनो मोनाखै, आबै आबौआ सानब्रै गैयामोन न'आव, बहाबा थांदोंमोन। जि बुरजा सानब्रैनि जि जमा खालामना लाबोदो, बेखौबो सुजोब्बाय आङो। ओमफ्राय गोजौनि 3 फ्लर, 4 फ्लर, एकदम 1st floor गत्ताय लिरजोबनांबाय आङो। माने दिनै न' लिरग्राया सुटि लादो आरोना, फिसा बिबथै सोरबा थैदोनो, साराद' जादो, बेनि थाखाय बियो दिनै सुटि लादो आरोना। रानि, दै लुनिसै, नोङो लुफै। लिरखांबाय नोङो? आबैया दिल्लीयाव थांदो, दानो मोनफैया। गाबोन बहाबा थांलायसिगोन, जोंनो जि बुरजा मैगं बायनानै होफैदो आरोना। आरो आराम मोनलायसिगोन जोङो साननै सानथाम, साननैसो थागोन ना, सानसेसो थागोन ना सानथाम थागोन। गाबोन थां। गोजा जाजोब्बाय आंखौ दिनै गरमावनो, बिपि हाइ जाबाय खोमा आंखौ। टेब्लेटखौ जादो जानायालाय दिनै फुङावनो। जि गोजा जाखाबाय आरोना। आयौ, इमान गोजा जादों मोखाङा आंनि खावलायफोरा। बे लामाखौनो आङो ओइ खर'सिम खेबथाम लिरबाय दिनै, बे फुलफोराव फुरा दै लुनानै खोख्लैजोबनानै। ओंखायनो मालिखौ रागा जोंदों आं दिनै। जोंना फुल गोदान गोदान गायजोब्बाय आरोना, लारि लारि जि मोजां नुखायो। गुफुर गामला नालाय, गामलासो होनो ना पटसो होनो, जि बरिया नुखायो आरोना गुफुर गुफुरनो। थिं होजोब्बाय आरो नैयाव होआखै माथो, नैथिबो हो। सानिन एरियायाव जि गोदोर गोदोर जाखाबाय आंनि सानिन एरियाया, जि फिसा फिसामोन आरोना, जि गोदोर गोदोर जाबाय। गेन्दे फुलाबो जि गाहायनिफ्रायनो बारखायो आरोना। बेटाया दै लुबाय। जि बरिया बारदो न', इनि नामा मा नामथाय? हा रसनि, थोद, रसनि जायो नामा? रसनियालाय पहरसो दा। बरिया जादों नालाय। थै, एफा एसेयावनो नांथायो नामा? बिबारानो बारगाजोब्बाय, दासो बारनो नागिरदों आरो। मा नामनि बिबार नामा? बिसोरखौ आं माबा बासिखा बिबार बायदिसो नुथारो। ओंख्रि संना जा। बारसिखा मा बिबार। बिबार बारनो नागिरनायखौ हाख्ल'जोबना होबाय। गेट फुल माने गेट फुल। फारौ दै लोंदों। माखौ जाजोब्बाय खोमा फारौआ। हा? इयो मा बुस्थुथाय नै? इयो। बिबार ओइलाय जिङाव दोनजोब्बाय, ओइलाय जिङाव दोनना होजोब्बाय। होमबा बियो बेलेग मानलानो नागिरदो इयो। लायावबो लुमा लायाव। हा मावजिया खि फबना दोननाय लायसोयो, देरनोबो रोङासै दाबो। आंहा सिथ्ला बायफारबोनो जालायबाय उनथिं, दाबो रायाखै। मा नाम मोनलाय इयो? अपराजिता, अपराजिता निला कालारा निलामोन आरोना इनि बिबारा। दाबो राया थाथोन, आं न'आव लांगोन रानबाथाय देनां जोलै खालामनो लांगोन आङो आसामाव दिल्लीनिफ्राय अपराजितानि गुटिखौ। बन्द' खालाम। हा नाङा, दासो दै अभारफ्ल'र जालांदों, आं अफ खालामना दोनदों। ए नै दैयानो गनानै दोङो नै, जोंना अभारफ्ल'र जाबाय थायो, बारा जाबाय थायो दैयानो, ओंखायनो बन्द'सो खालामनांगौ जायो। नै थिगुल लामा सिजोबलायलाङो। आंनिया नै लाया देरहांदो दासो बरियानो। ओमफ्राय दुन्दियाबो फोदो आरोना इयाव। ओमफ्राय दाख्लै रानिया न'आव थांदोंमोन, माना मुनि लाबोनायखौ नै फांनैल' गायनो मोनबाय। माना मुनि गोदोर फिसा, बेनिफ्राय इयो खासिथारा लाबोदोंमोन रानिया। ओमफ्राय बे थाइजौआ गोदैथार। ओमफ्राय इयो आबाकाद'। बेनिफ्राय नै इथिं बिराद गिदिर गिदिर जाबाय आरोना आंनि लाया। जायाखै खेबसेबो। इयाव आङो बुरजा दुन्दिया फोदोंमोन, मोजां रज'जोबनो हायासै। मानो होनबा आङो बायना लाबोनाय दुन्दियाफोरखौ नैखौ रोदा गोनांबाथाय गायोना, नारसो नारसो गायनायावनो नारसो जाबायदां। ओमफ्राय बेयो इबो आबाकाद', बे पुदिना। ओमफ्राय नै आंनि जोगोनारा मा मैदुफुला। ओमफ्राय नै आंनि पुदिनाया जि बरिया बरिया जाखादों आरोना नै। ओमफ्राय लाइ फांनै गायनो दंबावो नै लाइ फुलि।